ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय थानो नोंलाय? जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना। दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों? मोननायाथ' मोनदों, नाथाय बुंना लानोसो हायाखै। देलाय बुंलाय सोर बे? सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो, आंजों सावरायो। ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय थानो नोंलाय? जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना। दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों? मोननायाथ' मोनदों, नाथाय बुंना लानोसो हायाखै। देलाय बुंलाय सोर बे? सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो, आंजों सावरायो।